बिथांमोनहा जों मावबोनो हायि खामानिखौ अनेस्टलि रायजो राजानो जेरै नांगौ ओरै मावनानै होनांगौ। बे खेथ्रआव खामानि मावनायनि बेलायाव उनथिं जानानै थानो नाङा आरो कनजुस जानानै थानो नाङा। नोंसोरो बिपिएफ सापर्टारसो, नोंसोरनि लामाखौ जों बानाया। नोंसोरो गुबुन पार्टिनिसो मानसि, इउपिपिएल नङा, नोंसोरनो जोङो न' होआ, नोंसोरनो जोङो सरकारि आसनि होआ। बेबायदि जानो नाङा नेताफोरनि मन'भाबा। जिब्रै नं चिरां दुवार ब्लक कमिटि बिपिएफनि सिङाव थानाय सान्थिपुर प्राइमारिया सुबुं सांग्रांथि हाबाफारि लायो। दिनै चिरां जिल्ला जिब्रै नं चिरां दुवार ब्लक कमिटि बिपिएफनि सिङाव थानाय सान्थिपुर प्राइमारिया सुबुं सांग्रांथि हाबाफारि लायो आरो बे हाबाफारियावनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय 35 नखरफ्रा बिपिएफआव हाबफैनायखौ आर'नाइजों बरायनानै लायो। हाबाफारियाव आलासि नुजाथियो बिटिसिनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि एमसिएलए जेम्स बसुमतारीजों लोगोसे जिब्रै नं चिरां दुवार ब्लक कमिटि बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरा नुजाथियो। बे हाबाफारियाव बिटिसिनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारिया बिटिसिखौ बानायदों। बे ओनसोलनि गोग्लैसोना थानाय ट्राइबेल आरो ट्राइबेल नङै मोनफ्रोमबो जातिफोरखौ राजनितिक भाबै जौगाहोनो, रांखान्थियाव, सोलोंथायाव जौगाहोनो बिपिएफ दोलोआ 2003 निफ्रायनो जागायजेनदों। दिनै जोंहा सान्थिपुर प्राइमारि बिपिएफनि प्राइमारि मिटिं आरो दिनैनो फुराना जि प्राइमारि कमिटि दंमोन बे कमिटिखौ रिसाफल खालामनानै गोदान दाफिननाय जादों। उइमेन बिपिएफखौबो गोदानै दाफिननाय जादों, इयुथखौबो गोदान दाफुंनाय जादों आरो बेनिफ्राय मोनफ्रोमबो भट सेन्टाराव मोनसे बुथ कमिटि दाफुंनाय जादों आरो बेखौनो बेनि दारैनो मोनसे पाब्लिक मिटिंबो लानाय जादों। बे अफिसनि दरखं मोखाङाव बयबो जेरैबायदि मिटिङाव फैदों नोंथांमोना दिनै नुबाय, हाजार हाजार सान्थिपुर बासिया बे मिटिङाव फैदों खोनानाय लोगो लोगोनो लेंहराबालानो मानसिफ्रा मिन्थिनाय लोगो लोगोनो फैदों स्पन्टेनासलि। दा बेखौनो इसारा होनाय बायदि नुदों जे दानि इउपिपिएल सरकारनि प्रति जोंनि रायजो राजाफ्रा एकदम माने बिश्वास आरो बिसास गैला, बिसोरनि सायाव जोबोद दुखु मोनबाय। ओंखायनो बिपिएफनि प्रति बिथांमोनहा फैनानै खामानि मावनो गोसो जादों आरो दिनैनि बे मिटिङावनो बे सा ओनसोल हाग्रा सेर सेराव थानाय गोबांथार, बिसिबां जन आं दा नाम्बारखौ मिन्थिनो मोनला, बुरजाथार गामियारि जायफ्रा इउपिपिएलजों थानानै खामानि मावदोंमोन आरो बिथांमोननो भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ मिटिं खालायै थांनाय इलेक्सनाव खामानि मावदोंमोन, बिथांमोनहा बोराबनानै इउपिपिएलखौ बोराबनानै दिनै बिपिएफआव जइन जादों। गतिके फैगौ इलेक्सननि समफ्राव बे सान्थिपुर प्राइमारि हिसाबै बिपिएफनि समर्थकफ्रा माने बिपिएफखौ मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा गोबांथार बांबाय, जों बेखौ नुनो मोनदों। बिटिसिखौ बानायदों बे ओनसोलनि गोग्लैसोनानै थानाय ट्राइबेलफोर आरो ट्राइबेलफोरजों लोगोसे थानाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिखौ राजनैतिक भाबै एम्पावार खालामनो, इक'नमिक भाबै एम्पावार्ड खालामनो, माने अर्थनैतिक उन्नयन लाबोनो, शिक्षायाव जिहेतु गोग्लैसोनानै दङ, शिक्षानि दिगाव एम्पावारमेन्ट लाबोनो, माने शिक्षायाव आगोल होनो आरो बेबायदिनो सामाजिक उन्नयन लाबोनो थाखाय बिटिसिखौ दाफुंनाय जादों। 2003 सननिफ्राय बिपिएफ दला जेब्लानो बिटिसिखौ सालायदों बे समनिफ्राय जोंनि बे ओनसोलाव थानाय कृषकफोर, जि कृषकफ्रा नांगोलजों जिग' मोसौ मैसोजों हालेवनानै जानाङोमोन आरो दुब्लियाव बा खेथि फोथाराव खुनु इरिगेसननि दै होननाय बिथांमोनहा खोनाफेरामोन, नुफेरामोन। दा बेखौ ट्रेन्सफर्म खालामनो थाखाय कृषकफोरनो जेरै नांगौ गावसिनि आबादखौ मोजांसिन खालामनो हानायनि बेबस्था जोङो बिटिसि सरकारा, बिपिएफ सरकारा खामानि मावदोंमोन। जोंनि गथ' गथायफ्रा बिसोरनि भबिसतआ जेन' मोजां जायो, शिक्षा मोजां मोनो, बेनि थाखाय जि मावनांगौ जोंनि बिटिसि दाफुंनायनि आगोलाव
समग्र बिटिसि ओनसोलाव जोंनि फरायसालिफोरनि जि अबस्था जेरैबायदि गाज्रिमोन बेखौ जोङो फोसाबफुंनो हादोंमोन। जोंनि जायगायाव टेक्न'लजि इनस्टिटिउट खुनु बेबायदि होननाय टेक्न'लजिनि इनस्टिटिउट जोंनाव गैयामोन। जोङो इन्जिनियारिं कलेज बानायदों, CIT बानायदों आरो मोनब्रै डिस्ट्रिक्टआव ITI नि सेन्टार जोङो बानायनानै होदों। बेनि दारैहाय जोंनि गथ' गथायफ्रा एसेब्लाबो टेक्न'लजिनि गियान बा शिक्षाखौ मोननो हादों। जोंनि जायगायाव स्कुल कलेज फरायखांनायनि उनाव इउनिभारसिटि फरायनो मोनामोन। बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ बानायनानै दिनै बेवहायनो MA PhD जोंनि मानसिफ्रा फरायनो हादों। थिग बिब्दिनो शिक्षायाव जोङो आगोल होदोंमोन। जोंनि हान्था मेला जोबोद गाज्रिथारमोन। हान्था मेला गैयिनि थाखायनो जोंनि जायगायाव खुनु धरननि बिजनेस बेबसाय सोलियामोन। दिनै खना खनला गामि मोनफ्रोमावबो गारि सालायनो हानाय हान्था मेला बे BPFनि समावनो BPF सरकारनि समावनो जोङो बानायदों। आइ दालां गैयिनि थाखाय आइ बारनायनि बिमा बारनाय होननानै बुङो। बे निसिमा ओनसोलनि मानसिफ्रा गथ' गथाय लोमजाब्लाबो बिसिया फिसा जानांगौब्लाबो डाक्टारनि खाथियाव लांनो हायामोन, थैखोमानानै थायोमोन। दिनै जोङो बे आइ दालांनि सायाव आइ दैनि सायाव गंनै दालां बानायनानै निसिमा ओनसोलनि रायजो राजाफोरनो गोदान मोनसे जिबन जोङो लाबोनो हादों। थिग बिब्दिनो समग्र बिटिसि ओनसोलाव जोङो सोलायनाय लाबोदों, ट्रेन्सफरमेसन लाबोदों सोब दिगायाव। नाथाय जि UPPL पार्टी बे पार्टीया थांनाय इलेक्सननि आगोल BPF सरकारा 17 बोसोराव जेबो मावाखै। जोंनि सरकार जुदि जायो अब्ला जोङो बिटिसि ओनसोलाव परिबर्तन लाबोगोन, सोलायनाय लाबोगोन। माने BPFआ जि मावदों बेनि 100 गुना 1000 गुना जोङो खामानि मावगोन होननानै रायजो राजाफोरखौ जेरैबायदि प्रतारना दिनै खालामबाय, न'खर न'खर रायजो होगोन होननानै बुंबाय, सासेबो साख्रि होनो हायाखिसै दिनैसिम। मोनफ्रोमबो जायगायाव उन्नयननि खामानि मावगोन, दालां गंसे बानायाखै, स्कुल गंसे बानायाखै, हाथाय गंसे बानायाखै, माथावरि गंसे बानायाखै। खालि थाखा जानाय, पार्सेन्टेज लानाय होननानै जोङो बयबो रायजो राजाफ्रा खोनाजोब्बाय। बेफोरखौ नुनानै बेफोरखौ खोनानानै दिनै रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोनबाय। बिटिसिखौ खमथाखौ बारायहोनो नागारै बिटिसिनि खमथाखौ जि खमायहोबायनो, 16था डिपार्टमेन्ट हरफिनबायनो, फरेस्ट डिपार्टमेन्टआ आरोबाव माबायाव आसाम गभर्नमेन्टआवसो थांफिनबायनो। माबानि अन्थाइ बालानि महलनि फैसा क्रेसार मेचिन लगायनानै बिजनेस खालामनायनि फैसाखौ बिटिसि सरकारा मोनलानो, आसाम गभर्नमेन्टआसो मोनलांसैनो। बेफोरबायदि बायदिसिना गोबां खोथा जोङो दिनै खोनाफिननो मोन्दों। दा बेफोरखौनो दुखु मोननानै रायजो राजाफ्रा बे UPPL सरकारनि प्रति आस्थाया दिनै जोब्बाय। थांनाय बावैसो सिगां क'क्राझार जिल्ला हिसाबै बिटिआर गभनिफ्राय माखासे बै लेन्ड पाट्टाफोरखौहाय जोङो राननायखौ नुनो मोन्दों। सारा बिनि सायाव मा बुंदों? जोबोद मोजां। हानि पाट्टा जुदि होदोंब्ला बिथांमोनहा मोनसे बानायदों जे लेन्ड मेला, हानि मेला बानायदों आरो बुंदों बे हानि मेलायाव सोरबाफोरनि हाया जुदि नियादि जायाखैबा बाहाय एप्लाइ खालामनांगौ। हाखौ हानि मेला बानायजाया। जुदि आयेन बानायो बे आलादा खोथा। मेला बानायनानै मोननाङै मानसिफ्राबो मोननो थाखाय जुदि दरखास्थ' होयोब्ला आरो मोननांगौ मानसिफ्रा मानिबा थाखाय दरखास्थ' हैनाया जाथ'वाखैब्ला लेट जाबायब्ला गावसोर खामानि मावनो थाखाय मोननाङै मानसिफोरनोबो हा होफ्रांनो हागौ। ओंखायनो बाहाय मेला बानायजाया। दा थाङै थुङै ओरैबायदि खालामगोन, ट्राइबेल मानसिफोरनि हायाबो कास्टआव दङ, बर' मानसिफ्राबो, नेपालि मानसिफ्राबो कास्टनि हायाव दङ, आदिबासियाबो कास्ट लेन्डआव दङ, राजबंसियाबो कास्ट लेन्डआव दङ। दा बे सरकारा जुदि कास्ट हाखौ नियादि पाट्टा बानायनायनि आयेन बानायग्रोआबालानो हानि मेला बानायो, आंथ' नुदों बे कास्ट हाफोरखौ बिसोरो कब्जा खालामनानै मोनसे लेन्ड बेंक बानायनायनि प्रप'जाल बानायदों। लेन्ड बेंक माने बे कास्ट लेन्डफोरखौ सरकारासो माबानानै लागोन, गावसोरनि सरकारि कब्जायाव दोनगोन लेन्ड बेंक बानायनानै। आरो उनावहाय सोरबा हा गैजायैनि नामावहाय हा मोननाङै मानसिफोरखौ बेवहाय सेटेलमेन्ट होनो हागौ। बेखौ साबधान जानानै थानाया मोजां। जुदि क'क्राझाराव हा पाट्टा रानदों जोबोद मोजां जादों। खारन क'क्राझाराव जों नुयो जे दासिमबो 60% हाया नियादि पाट्टा नङा, बा 60%नि बारायानो नियादि पाट्टा नङा। अबयसे बेनि गेजेराव फरेस्ट लेन्ड दङ।
फरेस्ट लेन्डआ फरेस्ट हिसाबैनो थानांगोन खिन्थु जि सरकारि हा दङ बेनिफ्राय ग्रेजिं लेन्ड दङ बेनिफ्राय मा होनो दैनि सेर सेर जि हाफोर ओरैनो दङ बे हाफोरखौ जुदि एलटमेन्ट होयो आरो नियादि पाट्टा होयो हा गैजायै मानसिफोरनो जोबोद मोजां जागोन। मोनसे इन्टारेस्टिं कुइसन सार फैबाय थानाय एमपि इलेक्सननि बिजाथिनि थाखाय खामानि मावनाया माबायदि आवगायगासिनो? फैगौ एमपि इलेक्सननि थाखाय बिपिएफ दोलो हिसाबै जोङो अक्ट'बर बा नभेम्बर मासावहाय जोंनि केन्डिडेटनि नामखौ रायजो राजानो खोन्थागोन डिक्लेयार खालामगोन होननानै जोंहा थांनाय बर्मा कनभेन्सनाव जोङो डिसिसन लादों। बे हिसाबै दासिमबो रावनिबो नामखौ लाथ'नाय जायाखै। थेवब्लाबो जोंनि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरि बिथांमोनहा सानै साथामसो केन्डिडेटफोरनि नामखौ सिगाङाव दोननानै जों दा खामानि मावगासिनो दङ। सम फैब्लानो सोरआ जागोन बेखौ जोङो डिक्लेयार खालामगोन। नाथाय बिपिएफ दोलो हिसाबै दिनै बिटिसिआव थानाय मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि रायजो राजाफोर, मोनफ्रोमबो धोरोमनि रायजो राजाफोर, मोनफ्रोमबो राव बुंग्रा रायजो राजाफोरखौ खौसेयै बिपिएफ खालामजोबनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। आरो बे खेथ्रआव जों नुनो मोन्दों मोनफ्रोमबो जाथि गस्थिनि रायजो राजाफ्रा लोब फैनानै बिपिएफनो भट होनो थाखाय दिनै आगोलबोदों। सार मोनसे सोंनाय सार सा ओनसोलावहाय गोबां दिनैसिमाव जेंना दं जेरै दैनि जेंना आरो लामानि जेंना दा बेखौ मा बुंगोन सारा माबायदि मावगोन? जोङो बिपिएफ दोलोआ जेब्लानो गभर्नमेन्ट सालायजेनदोंमोन बे समाव जेबो गैयामोन। दालां होननाय गैफेरामोन, लामा होननाय गैफेरामोन, दैखर होननाय गैफेरामोन, कारेन्ट होननाय गैफेरामोन, गारि होननाय गैफेरामोन। दा बेनिफ्राय माने शून्यनिफ्राय जोङो आराम्भ खालामदों। दा सासे मानसियानो गावनि जिबनाव गासिबो खामानिखौ मावनानै गालांनो हाया। बिनि गावनि न'खराव जि नांगौ, न' बानायनांगौ, गारि घरा बानायनांगौ, फिसाफोरखौ फोरोंनांगौ, धोनि जानांगौ, बे खामानिखौ सासे मानसियानो मावलांजोबनो हाया। तद्रुप बिपिएफआ 15 बोसोर बिटिसि सालायनायाव जेरैबायदि दिने रात्रि खामानि मावनानै जि लेभेलसिम लाबोबाय बेवहाय जोङो बुङा जे जों गासैबो खामानिखौ मावनो हाजोबदों। दासिमबो गोबां लामा बानायनांगौ दङ। रायजो राजाफोरनो जोङो कारेन्टखौ होजोबनो हाबाय खिन्थु दै लोंग्राखौ जों होजोबनो हायाखै। दा बेखायनो जोंनि उनाव जाय सरकारा दिनै फैबाय बिथांमोनहा जों मावबोनो हायि खामानिखौ अनेस्टलि रायजो राजानो जेरै नांगौ ओरै मावनानै होनांगौ। बे खेथ्रआव खामानि मावनायनि बेलायाव उनथिं जानानै थानो नाङा आरो कनजुस जानानै थानो नाङा। नोंसोरो बिपिएफ सापर्टारसो, नोंसोरनि लामाखौ जों बानाया। नोंसोरो गुबुन पार्टिनिसो मानसि, इउपिपिएल नङा, नोंसोरनो जोङो न' होआ, नोंसोरनो जोङो सरकारि आसनि होआ। बेबायदि जानो नाङा नेताफोरनि मन'भाबा। खिन्थु जोङो बेखौ नुनो मोन्दों जायनि थाखाय अबेबा गामि जाय गामिया बिपिएफखौसो सापर्ट खालामो, इउपिपिएलखौ सापर्ट खालाया, बे गामियाव सरकारि आसनि होनो नागिराखै। दोलोआ जुदि नोंथांखौ सायख'योब्ला रायजो राजाफोरखौ मा बुंगोन? आं बेखौ दानो जेबो बुंथ'वा। खारन बिपिएफ दोलोनिफ्राय दासिमबो आंखौ बा सोरखौबा पार्टिकुलार नाम लानानै उमुगानो जागोन होननानै बुंथ'वाखै जोंनि दैदेनगिरिया। ओंखायनो बेखौ बुंनानै लानाया दिनैनि दिनाव आसखान्दा जागोन। सायख'गोन होनना आसा दं नामा सार? आंबो सासे केन्डिडेट। जोंनि साथाम साब्रै बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव निस्सय आंनि खोथाखौबो बयबो नेताफ्रा रायलायलायदों आरो समाव बेखौ जानानै फैगोन। गुबुन मोनसे दोलोनिफ्राय बिपिएफ दोलोआव हाबफैबाय, मा आसा खालामनानै दिनै बिपिएफ दोलोआव हाबफैनाय जाखो? फैनायाथ' जोङो दा बर्थमान जोंहा जेबो दोलोआनो गैथ'वामोन नङा होमबा? जोङो माने गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्रायसो फैनाय, जेनेबा हादानाव फैनाय आरोना। जोंहा बेयाव माने हादान माने अबे हादान? नैबे जिरिख' होननानै बुङो उदालगुरिनि सोनाब लाइनाव। जों बेयाव दंफैयो आरो दा माखासे जोंहा भटारा सोसननो गोनां दङ नालाय जों बेवहाय माने बे दोलोआवनो थानानै माने जोङो भटारखौ माखासे जोंनि माखासे भटार गैयाबाथ' जोङो जेबो मोन्थायबो गैया जायो नालाय बेवहाय जोङो जोंनि बिसि फिसा साफ्रोमनिबो गामिनि बेसेबांजन दङ
बिसोरखौ माने जोङो बे भटाराव हाबनानै जों बे दोलोआवनो थागोन होननानै माने बेयाव दिनै जयेन लाफैदों आरो जों सिगां गभर्नमेन्टथ' जों ओरै सनितपुर डिस्ट्रिक्टआव ढेकियाजुलियाव दङमोन बेयावहाय माने जोङो बिनियाव जोंहा इसेबां हा गैयामोन नालाय जों बेयाव दा हादान लाफैबाय बेनिफ्राय जोङो दा बेयाव फैनानै बेयाव थाबाय आरो माने दिनै माने जों बेयाव जयेन खालामफैनाय जादों आरो बेनिखायनो जोंनि भटारनि सुबिदाखौ होथ'वाखै होनाया जेबो सुबिदा माने बेफोरबायदि खोथाबो जोंजों रायज्लायहैनायबो जाखायाखै बेवहाय माने जोङो बेनिखायनो दिनै जोंनि गामिनिफ्राय जोङो माने बेयाव जयेन खालामफैनाय जादों आरो माने जोङोथ' दा बर्थमान दङ बारा गामि दरसेयावहाय जोङो बारा गैया माखासे लकेल दंजोबखायो जोङो गासै 9 घरसोल'सो दङ आरो माने माखासे ओरै गोदानावथ' दाखालि होजानायखौथ' मिथिखाबाय जानो हागौ नङा होमबा बेफोरबो गोदान गोजा बिसोरबो माखासे फैखाबाय बेयावनो बेनि थाखाय माने जोंबो बेयावनो थानोसै होननानै जों फैनाय जादों आरो माने मा थांखि मानि आगोलाव आङो इउपिपिएलमोन इउपिपिएलाव जोङो भट होयो भट होनाया जोंहा जेबो मोनथाय गैयिनि थाखाय दिनै नैबे बिपिएफआव फैनाय जाबाय जेबो माने मा मोनथाय मोनाखै मोनथाय माने माखासे न' मोनदों माखासे मोनाखै थाखा मोननांगौबो मोना जेबो सिना गैया जब खारनो थाखाय जों मोना जब खारा मालाय रानना जायो दा बेनिखायनो जों ग्रुप लानानै बे ग्रुप लानायनि गेजेरावनो आं लिडार जानानै लोगोफोरखौ लिंबोनानै आङो बर'दांनि आंनि मुङा जादों जुमाय नार्जारि सोद्रोमाया एसे बुरजामोन माखासे फैयाखै आरो फैबावनांगौ दं आंनि गामिनिफ्राय मावाखै माने जेबो मोनथायानो गैया जों एसे मोनथाय दंबा जों थागौमोन जेबो सिन गैयिनि थाखाय जों बारनाय जादों